तो आसल बेपारिया सोर हाग्रामा महिलारि ना प्रमोद बर' नाय भिडिअखौ नाय। हेलो खुलुमबाय नमस्कार नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायबाय। तो नोंथांमोननाव मोनसे भिडिअ क्लिप देखायना लाग्रोनोसै। तो जोंना BTC नि चिफ सार हाग्रामा महिलारि सार बिथाङा माने मा बुंदों बै आदिबासिफोरखौ कच राजबंसिफोरखौ। तो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ। तो बाहाय नायना लाग्रोदो नङा होमबा। শান্তি লাগে আর মাটি থাকে বাজিব আর এসটি লাগিব এসটি আগর না মাটি পাঠাবো এসটি আগর লাগিব তারপর মাটি পাঠা লাগিব আমার শান্তি থাকিবা দিব আমার মাটির পাত্তা লাগা 4 বিঘা মেয়াদি আছে আমার পোয়া নাই আজি বহুত বছর হল এসটি লাগে স্যার মাটির পাত্তা লাগে এসটি লাগে শব্দ লাগিব दा नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय नङा होमबा। तो बेयाव माने बुंदों मा नोंथांमोना आं बुंफैनायनि गोनांथि गैलाना आं सानो। माने एसटिखौ माने एसटि नांगौना हानि पाट्टा नांगौ माखौ नांग्रोगौ एसटिखौसो नांग्रोगौ ना हानि पाट्टाखौसो नांग्रोगौ बेबायदि मोनसे इन्टारेक्सन खालामनायखौ जों नुनो मोन्दों। तो मोनसे समाव बे BPFनि सापर्टारफोरा दै आं डाइरेक्टलि बुंखासिगोन दा खुला खुलि बे BPFनि सापर्टारफोरा प्रमोद बर' बिथांखौ खोब माने बेपारि होननानै माने सोंखारिबाय थायोमोन बुंबाय थायोमोन ससियेल मिडियायाव फेसबुकाव लिरोमोन आमुक बेपारि प्रमोद बेपारि हेनटेन आरो माने बेपारिल' सोदोबानो बेपारिल'। दा बाथ्राया जाहैबाय बे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोन्दों माबा दरदार खालामनाय बायदि जादों थारमाने बे बाजारफोराव फाननाय माबा मोनसे दरदार खालामबाय आरो बेबायदि दरदार खालामनाय बायदिसो मोन्दों थारमाने बेपारि नङा होमबा दरदार खालामदों माने मा बेपारि नङा होमबा। तो आसल बेपारि दा सोर प्रमोद बर'आ बेपारि ना हाग्रामा महिलारि सार बिथाङा बेपारि दा बे भिडिअखौ हयथ' दा BPFनि सापर्टारफोरा नुबाथाय खोब माने मा जागोन देहायाव नांगोन हारायाव नांगोन माने मा होनगोन बिसोरबो बुङोमोन नालाय प्रमोद बर'खौ बेपारि होननानै दा गावसोरनि नङा देसन जोंनिबो दा BTC बाखिनि चिफ दा जिहेतु दा मा जायाखो दा हाग्रामा महिलारि बिथांखौ बेपारि बुंनायखाय देहायाव नांगोन हारायाव नांगोन माने पुरा देहायाव नांगोन आरो नों सोरलै आमुक तामुक हेन टेन आरो कमेन्टआव जानला मानला बुखिगोन दे बेखौ जुदि भिउस फैयो आरो नैबे भिडिअ जुदि भिउस फैयो बेयाव मोजां बुखिग्राबो फैगोन गाज्रि बुखिग्रा फैगोन माने आंखौ रायगोन आरो प्रमोद बेपारिनि गुन्दै जाग्रा हेनटेन माबा माबि बुखिलाबायगोन। दा मेन दा बाथ्राया जाहैबाय मोनसे समाव मा जाहैदोंमोन प्रमोद बर' बिथांखौ बिराद सोंखारिबाय थादोंमोन बेपारि माबा माबि होनबाय हेनटेन बुखिलाबाय थादोंमोन। खिन्थु दिनैनि तारिखाव आसल बेपारिया सोर दा नोंथांमोना नुनो मोनबाय नङा होमबा बे क्लिप बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनबाय जे आसल बेपारिया सोर। दा आङो बुंनांगौ गोनांथि गैया बिथाङा डाइरेक्टलि माने इन्टारेक्सन माने दरदार खालामदों एसटि नांगौना माने हानि पाट्टा नांगौ हानि पाट्टाखौसो नांग्रोगोन ना माने एसटि नांगौ। तो सानदों नामा बिथाङा जे बिथांमोननो बे माने आदिबासिफोरनो कच राजबंसिफोरनो एसटि होनानै आङो पुरा गादियाव BTCनि गादियाव सासनाव माने जिरायनो मोनबाय थागोन होनना सानबाय थादों। फैबाय थानाय समाव जे मा जानो थांगासिनो दङ बिसोरो जुदि एसटि जायोबा जोङो बयबो बुजिनायनाया मोजां मिथिबायना फैबाय थानाय समाव मा जानो थांगासिनो जों बयबो नुहुरखासै थारमाने 1996आव आं बिनि माने फुल डिटेल्स मोनसे भिडिअ लाबोगोन आंनियाव बे तथ्यआ दङ 1996आव थारमाने बिसोरखौ सयमानि थाखाय एसटि होनायाव मा जादोंमोन आं बिनि एसे डाटा आंनियाव मोननैसो डाटा दङ बेखौनो लानानै आं भिडिअ लाबोगोन। दा जिहेतु बाथ्राया मेन माने भिडिअनि टपिकआ जाबाय बेपारिनिमोन आरो आसल बेपारिया सोर दा बाथ्राया नोंसोर कमेन्ट सेक्सनाव बुंहर हाग्रामा महिलारि ना प्रमोद बर' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय। दा आंनि मथे बेपारिया जाय बिथाङा दा दरदार खालामबाय थादों बिसो माने आंनि मथे दा बेपारि होनना बुंनो नांगोन। तो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जनाय हरबानो जाबाय दे सोर बेपारिमोन आसलते।